अनजालि फरायसालोगोफोर आरो बिब' बिनानाव आरो बिदा फंबायमोन आङो बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आं दा आंनि एक्सपिरियेन्सनि बागै खिन्थानो सानदों आंनि टारगेटआ एबारनि HSLC एग्जामाव 95 जौखोन्दो फैनायमोन आरो नाथाय इंलिस साइन्स ओमफ्राय बिदिनो फारसेना एसे खम जाबोबाय बेयाव खम मोननायनि थाखाय आंबो फरायनाया बे फुङाव आङो 5:30 सिखारोमोन बेनिफ्राय आङो फरायनायखौ फरायोमोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय आङो 7:30 थियारि जाबाय ओमफ्राय स्कुला 9:00 क्लास जायो नालाय बेनिखायनो आङो स्कुलाव थाङोमोन ओमफ्राय बेलासियाव स्कुला जोंना 2:40 गयोमोन बेनिफ्राय आङो 4:00 स्टाडि खालामफैयोमोन आरो फैनानै बेनिफ्राय मोनानि 12:00सिम स्टाडि खालामखांनानै रेस्ट लायोमोन आं आंनि बे कमल कुमार बान्थायाव टप 1 थांदोंबाबो बारा गोजोननाय फोरमायनो सानाखै मानोना आं आंनि हास्थायनाय बायदि खालामनाय रिजाल्टखौ मोनासै नाथाय आङो एबार HSआव बेनिफ्राय साबसिन हामसिन रिजाल्ट खालामगोन होननानै आसा खालामनानै थाबाय आंखौनो दानिया आङो बयबो फरायसाफोरखौनो माखासे बोसोन होनो सानदों गासिबो फरायसाया खालि लेखाजोंल' नांजाबनानै थाबाय थानो आरो माखासे बायजोनि एक्टिभिटि आरो हारिमु आयदा बेफोरावबो ओंखारनो नांगौ ओमफ्राय बिदि होननानै फरायनायखौबो गारलांनो नाङा फरायनायाव बिदिनो दावखोलांबाय थानांगौ ओमफ्राय बे फंबाय बिनानावमोना जानो हागौ सोरबा दा 9-10नि एग्जामफ्राव फेल जाबाय नाथाय बिसोरो गावसोरखौनो फेल जादों होननानै बारा दुखुआव थानो नाङा गावनि जिउआव आं पास खालामफिननो हाथारगोन आं बे एग्जामखौ पास खालामथारगोन होननानै बिसोरो गोदान दावगालांफिनबाय थानांगौ लेखाखौ मोजाङैनो फरायनांगौ खायफा स्टुडेन्टफ्रा खालि गेमजोंल' नांजाबनानै थायो नाथाय बिसोरो फरायानो एग्जाम टाइमबाल' सानफा साननै फरायनोसै ओमफ्राय थांसै बेनिखायनो बिसोर दा एग्जामाव फेल जानाङो नाथाय बिदि नङा लेखाखौ दिनाव मा सिलेबास फोरोंदोंमोन सानसेयाव बेसेबांसिम टपिकखौ फोरोंखांखो बिसोर टपिकखौ फैनानै मोनायावनो नायफिनबाय थानांगौ नङाबा उनाव एग्जामाव आन्दायनांगौनि गोनांथि गैया एग्जामाव नों सानाव टिचार्सफ्रा मा फोरोंदों सानसेयाव मा टपिक फोरोंदों बेखौ दिननि खामानिखौ दिनाव फोजोबबाथाय नोङो एग्जामाव बे टपिकफोरखौ गोसोआव खांनानैनो लिरफिननो हायो नट्सफोरखौ नायलायाबाबो जायो नाथाय नट्सखौबो नायनांगौनि गोनांथि जायो दाथ' आं सरकारि स्कुलाव आं आगोलहाय उलबारि HS स्कुलाव फरायोमोन नाथाय आं बेयाव माखासे जाहोननि थाखाय आं जोंमा रेजिडेन्सियेल बर' मिडियाम स्कुलाव फैनाय जादों सरकारि स्कुलावथ' खायफा स्कुल दं आरो बेयाव नट्सखौनो होनो नागिरा नाथाय बिदि नट्स मोना होननानै खायफा जानगार जानानै थानो नाङा नट्स मोनाबाबो बाजाराव मेरला मडेल थानो बिसोर मडेलफोरखौनो फरायनांगौ मडेलाव माखासे गोरोन्थि थायोबा बुकनिफ्राय एसे कारेक्सन खालामनानै लानो हायो आरो दानि 10नि फंबाय बिनानावमोनखौ बुंनो सानो आङो नोंसोरो दा जोङो 89 आनो 5% जाबाय नालाय नोंसोरो 89 नङा 89खौ उल्था खालामनानै 98% लाखिनो साननांगौ बयबो फंबाय बिनानावमोनखौ होनदों आङो जोंना 89 आनो टप 1 थांबाय थेवब्लाबो थांनाय बोसोराव बेयो फारसेना एसे मोजां जागोन होननानै आं आसा खालामबाय बयनिसिमबो थेंक इउ आङोथ' जिउआव सासे मेकानिकेल इन्जिनियार जानो सानदों बेजों लोगोसे आङो हारिखौबो गारनाय नङा आरो हारिखौ फोसाबलांफानांगौ मानांगौ बिदिनो स्टुडेन्टफोरनो बोसोन होनांगौ देनां बिदि जानो सानदों आङो